सानथामसोनि उनावहाय गावलायनानै माबायदि नाङो गोसोखौ बेखौबो खोन्थागोन आरो एम्बुसाव थानानै गावजाब्ला माबायदि नाङो आरो एम्बुसाव गोग्लैहैयोब्ला माबायदि नाङो गावलायनायनि बारैल' खोन्थागोन सप्ता खनसेनि उनाव खोन्थागोन आं बेखौ आं दिनैहाय माखासे जालांनाय जाथाय बेखौसो बुंनो नागिरदों जेब्ला म्यानमार थांजेनो आरो गावलायनाय भिडिअ बारा गोलाव जानाय नङा सर्ट मेन टपिक नङा इम्पर्टेन्ट बाथ्रा गैया इम्पर्टेन्ट गोनांथि बाथ्रा गैया खिन्थु बे जेब्ला म्यानमार फार्स्ट टाइम थाबायलाङो ओरैबायदि जादों डिमापुराव जों शिलंनिफ्राय बांला बारनानै शिलंआव मेघालयआव जों मोनफैजेनदों शिलंआवहाय हर थाफैदों जायगा खोन्थाया आङो बेखौ ओमफ्राय शिलंआव हर थानानै डाइरेक्ट हरावनो जोङो हरनि 12:00 10-11 बेफोरबायदियाव जों बास गाखोफिनदों डाइरेक्ट डिमापुर थांनाय ओमफ्राय सासेया जोंनो सिगां आरो उन टिकेटआ ओमफ्राय सिट मोनसेयावनो नङा माने बे समावबा सिट मोनसेयावनो जिरायलायोबा हमजायोबाथ' सानैबो हमजागोन नालाय ओंखायनो जोङो आलादा आलादा लायोमोन ओमफ्राय बेखौ सहैबाय जों हरसेयाव जेबो नङा आसामजों ओरै एसे बोरैबा हाबलाङो माजों हाबलांखोथाय मोनथिरोंला जाय हक डिमापुर सहैबाय जोङो मेघालयनिफ्राय सहैनानै जोङो मा जाहैबावबाय सोरांहैखादों 5टा गोजां बोथोर ओमफ्राय थिग 5टायाव मोनहैबाय गोदाव सोराव मोनहैबाय आं आयै माहाय हाबगोन माहाय मागोन थोदोलै बहाबा हटेलाव थ्रोब हाबना थाहैनोसै दान्दिसे होननानै 1 घन्टा होननानै सासे लोगोखौ लाबाय थाहैबायबो 1 घन्टा 2 घन्टासोनि थाखाय बुक खालामनानै दोनबाय ओमफ्राय कन्टेक्ट खालामबाय KYK आफादनि मणिपुरि बिथांमोना लांबाय गावसोरनि रुमाव दोनहैनानै बावहाय 5 मिनिटबो ओंखामखौ खुनुरुखुमल' जाखांगौ हादोंलै बावहायनो मा जोंथ' फनबो गैया माबो गैया माबायदि नांखो ओमफ्राय बे सारजों ओमफ्राय बिसोरनि आफादजों इमेल गेलेलायदोंमोन नालाय मेसेज हरलायदोंमोन इमेलाव ओमफ्राय बे इमेलाव टेपिं जादों दां बा माबा मोनसे जादों ट्रेक जानांगौ ओमफ्राय बावहाय ओंखाम खुनुरुखुम जाखांबाय अमा बेदर जा मोजां रुनानै आयैल' मोनखालां अमा बेदर रोदोंनो जि मोजां ओमफ्राय इरोम्बा दंमोन इरोम्बाखौ खुनुरुखुम ग्रुदल' लोंनानै सिखांनानै थाङै आरोबाव मा जाहैबावलायबाय डिमापुरावबो जों बाखालिनो हरन गाखोदों डाइरेक्ट मन डिस्ट्रिक्टखौ थांबाय थांनानै लामायावनो जाखाबाय फुरा आर्मि चेकिं ओमफ्राय सानबाय मा जायो जाथोंसै होननानै थांबाय ओमफ्राय ओरैहाय आसाम बर्डार मेघालय डिमापुर ओरैहाय नागालेण्ड आरो आसाम बर्डार बेखौ बारनायाव इण्डियान आर्मिया ओरैबायदि गोरा हाग्रा गेजेरावसोखा खिन्थु जोंखौनो थांखादोंमोन हमनो होननानै बे चिरां डिस्ट्रिक्टनि नैबे देरहाग्रा बेजों आंजोंनो ओमफ्राय जायगानि नामखौ मोनसे रेल कल'नि होननानै होबायना आंनो कल'नि माबा मोनसे कल'नि आरोखि ओमफ्राय कल'नि नामखौ खोन्थाबाय आं रेल कल'नि माहाय थांगोन नोंनाबो हिन्दीबो रोङा माबो रोङा अनलि काहा जायगा बेखौल' मोनबाय आरो काहा जायगा होनबाय रेल कल'नि थांदो होननानै बुंबाय उनावहाय सासेया सोंफैबाय नों मा खोन्थाखो नोंनाव मा सोंखो होननानै सोंबा आं रेल कल'नि होनबाय दोद बोरैबा बारग'नायखायसो बारग'नायलै जाबाय बे नोङा रा जाहैबाय ओमफ्राय जायखिजाया बारग'बाय होननानै गारियाव थ्रोबल' माने ट्रेक माने जेकेट गानखानाय मोखां क्लबल' खावख्लुबनानै थाखाबाय खुनुरुखुम बारग'नो हाखाबायलै बिदि साननानै थांबाय थाङै ओरैबायदि मन डिस्ट्रिक्टआव थाहैलायबाय NACN-K-नि न'आवहाय अमा बेदराखौ बावहाय सुख सान्थि मोनजाहैयो आरोखि हरबो थाबाय बिराद गोजोन बिन्दास थाखायो
मोनसे केप्टेननि न'आव थांदोंमोन जोङो केप्टेननि न'आवहाय गोसो बायदि सं माने सेल्फ सार्भिस बिसोरनियावथ' आरो खुनु नों लाजिब्लाथ' नों उखैनानै थैगोन बेफोरबायदि आरोखि लाजिनाङा बिसोरनाव हौवाया हौवा बायदि ओंखाम खुरनानै जा बास बेफोरबायदि आरोखि खिन्थु नै दासो माबायदि बेखौ मिथिरोङा खिन्थु आवगोलबा जों थांफुनाय समावबा खुर हाय जा नों उखैदों ओंखाम खुरनानै जा केटसिनाव हाब सं जा बे आरोखि ओमफ्राय संनानैबो होबाय अमा बेदर जा गिदिर गिदिर ओरैबायदि गोथाव सुख सान्थि मोनजाहैयो आरोखि बेनिफ्राय आरोबाव जाहैबावलायबाय मा आसाम राइफलफोर ओरैबायदि चेकिं जालायबाय खुन फुल माने सिभिल ड्रेसाव जोङो बिसोरना मालाय खुन जाब्रा जुब्रा गाननानै थांदों जोङो ओरैहाय खुन पुरा एकदम स्टेन्डार्ड जाना थाहैबायना जुथा थुथा ओमफ्राय गासिबो आसाम राइफलफोर बैयाव दङ नोंसोर ओंखारनानै बैजों साइडआव थाहैथ'दो दसे दान्दिसे होनना बुंबाय ओरैबायदि गोथौ हाखराव ओंखारहैनानै थाहैखाबाय खुनु बेट हाजोंखौ दै बावहाय आसाम राइफल बबेनिलै नागिरबाबो मोनखालालै होननानै थांना थाहैबाय 1 घन्टानि उनावसो ओमफ्राय थाङै बावहाय आरो ओरैहाय होमबाखालिनो जों हरावहाय बावहायबो खुनुरुखुम बासायदों आरोखि ओमफ्राय जाहैबाय मा टाका नङा थ्रुइल'आव थाहैबाय ओरैबायदि हाजो मानखोनाय आयै माने दा बुंसै बे हाजो मानखोनायखौ म्यानमारनि हाजो मानखोनाय आरोखि खिन्थु बिसोरनाव मोनसे जिनिसा मोजांखौ मोनदों मोजां माने NSCNKया रायजो राजाखौ खिन्थु खस्थ' होयो नोंनि जानाय लोंनाय गाननाय जोमनाय गासैखौबो बिसोर बाहोजोबो बिसोरो बे गामिनिफ्राय बा बे गामियाव बारहोनाय बेबा हले बिसोर बारहोजोबो आरोखि नोंथांमोना फोथायै बे नोंसोरनि खोथा जों प्रेक्टिकेल मोनबोदों हिसाबै आं बेखिनि बाथ्राखौ बुंदों ओंखायनो बावहाय बारलांबाय थांबाय 15 डेजसो लादों आरोखि जों बेनिफ्राय थाबायलांनाय थ्रुइल'निफ्राय टाकासिम हाग्रा गेजेराव थोबसेबो गामि दरसेबो जेबो मोनखाया ओंखामा सं आरो जा थाबाय बेफोरबायदि गामिया ओरैबायदि गोजान बेफोरबायदि आरोखि अरुणाचलजों जों एसे हाबज्रिदलांनाय जायो अरुणाचल बर्डारजों बे आरोखि जेबो टपिक गैयिनि बेखौनो जास्ट म्यानमार थांनायनि खोथाखौनो दान्दिसे आङो लाबोनाय जादों आरोखि खिन्थु ओरैबायदि दुखुनि गेजेरजों थांदों आरो बारहैदों रायलायहैदों NSCN थ्रुइल'आव सहैबाय टाकायाव सहैबाय 15 डेजनि उनावहाय हाग्रायावथ' आरो थाबायलांनायावथ' जि मोनदों जा मोनदों बेखौनो हजम उफ्रिया बेखौ हायोलाय बिदिखौ बिराद इन्टारेस्ट मोनो जानो माने थासुमब्लि ओमफ्राय जोंनियाव ओरैहाय थारुनखौ ओंख्रि संना जायो बिसोरना मेयो ओमफ्राय रुनानै दोनो देक्सि गिदिर आंना थाबायना ओंखाम उखैनो हायाबाथाय बे ओंखाम संग्रा न'आवहाय थारुन रुना दोननायखौसो नायहैखायोमोन आं हाबैबाय बोदलाबाय जाबाय हाबैबाय बोदलाबाय जाबाय बिदिमोन आरोखि मा नालाय बिसोरनि थारुना एसे फिसायैनो मोजाङै रुना जानो संख्रि एसे लगायदो जादो बानलुआ ख्राव अरखावदोलाय बिदि आरोखि इन्टारेस्ट मोजां थाबायनायाव रासिन माखौ लुबैयो दै गुसु फ्रिजनि ओरैबायदि दै गुसुखौ लुबैयो माने खुगा मोननैजों गंनै सोना लागोन बेफोरबायदि लुबैयो आरोखि क'का-कला 7up बेफोरबायदिखौ ओरैबायदि लोंनो लुबैखायो आरोखि सहैबाय हाग्रायावथ' गोबां जाथाय जालांदों बेखौ मालाबा खोन्थानोब्ला सम नांबावगोन ओमफ्राय सयै टाका सहैबाय केम्पआव जों थाहैदों मणिपुरि केम्पआवनो ओमफ्राय बे समावनो आंना सार्जेन्ट मेजरमोन रेंकआ ओमफ्राय बिथांना मा रेंकमोनथाय बेखौ मिथिदों बावबाय आं बिथांनि देरहासारनिखौ खिन्थु जोङो आंना सार्जेन्ट मेजर केप्टेन ना मा बेफोरबायदिमोन दै रेंकआ ओमफ्राय बिसोरनियाबो सार्जेन्ट जों अब्लाना जोंनि बेगखौ गासैखौबो बिसोरनो बाजुबनानै होदों रायलायबाय जाबाय ओरैबायदि इन्टारेस्ट माने मणिपुरिफोरजों थाफानानै रावबो एसे उन्दुदो बा जादो ओमफ्राय बेफोरबायदिखौ फंनैसो एसे बा हायाखौनो होनना बुंनो 1%बो गैया गोसोआव हायासै थादोंमोन रायलायबाय
बावहाय मेन टपिकआ रायलायहैनायानो जाहैदों जोंनिया एनडिएफबिआ जोंना बावहाय केम्प थानो थाखाय जायगा मोनगोन नामा जिहेतु बांलादेशआबो जोंनि एनडिएफबिनि थाखाय आर्टिफेक्टसनि थाखाय खुनु सेफटि जायगा नंला ओंखायनो जों म्यानमाराव थांनायसै होननानै थांनाया बे आरोखि ओमफ्राय टाकायाव रायलायबाय गोबां समनो NACNK जों खाफ्लां सारजोंबो बै समनिफ्रायनो बिथाङा थाबायनो हानाय बा खोमाया खोनालामोन आरोखि बियो एन्ड्रइड मबाइलबो गैयामोन आंनाव मबाइल फिसासो दङमोन आरोखि जों फटक लाना फैनोबो बा माबा मोनसे लानोबो सिन्न हिसाबै जों सानैनाव थाबोआसै हयथ'बा NACNK-नाव थादों जानांगौ बा मणिपुरिफोरनाव थादों जानांगौ आरोखि जोंनि फटकफ्रा खिन्थु जोंनाव एन्ड्रइड मबाइल गैयामोन दे बे समाव N95 मोनसे दङमोन बिथां जोंनिनो देरहाग्रा जाया मुंख्लं जानाय बिथांनि आरोखि ओमफ्राय रायलायबाय गोबां खोथा सानथाम जों रायलायदों सानथामनि उनाव जों बेरायदों आरो रायलायनाय मानायफ्रा जोबखांनायनि उनावहाय जोङो ओरैहाय चिन्दुइन रिभार बे चिन्दुइन रिभारावहायबो जोङो थांदों चिन्दुइन रिभारावहाय नोंथांमोना टाइप खालामनानै नाय चिन्दुइन रिभारावहाय गल्डखौ मोनो आरोखि बावहाय सना सालिनाय आं माने फार्स्ट टाइम बावहाय नुहैबाय सनाखौ सालिख'नाय ओरैबायदि फाग्ला बायदि मोनो मानसि फाग्लासो ना मासो बेफोरबायदि आरोखि जाय हक चिन्दुइन रिभारावहाय म्यानमारावहाय मोनो आरोखि आंनो मोनसे जासिदोंमोन 45 इन्डियान कारेन्सि माबा जायोमोन 45 ना 35,000 आंनो जासिदोंमोन मोनसे गिदिरै ओमफ्राय आं 35,000 आंनावहाय दङमोन 45,000 आं बेखौजोंलाय मा खालामनो आंनो जानो नांगोन फैनो नांगोन बे हिसाबावहाय आं लानो हायासै लाबोनाय मोनबा खिन्थु एसे खामानियाव होगौमोनदां अफ्रिया बे आरोखि ओमफ्राय धान्दाया बिदि गैयामोन आंना धान्दाया बे नङामोन उनाव थांनांगौ रायलायहैनांगौ खामानिया साक्सेस जाबोदों ओमफ्राय बे समाव जोंहा धान्दाया बेफोरबायदि गैयामोन गावनि माने फेमिलि दागोन बा आं सासे गथ' मोनगोन बा आंबो दे सासे फेमिलि खालामगोन बा न'खर जागोन बेखौ आं सानफेराखैमोन आंनिया धान्दाया अनलि बेनोल' हारिनि खामानि मावनांगौ आफादनि खामानि मावनांगौ आफादनि जाखिनि खामानि मावो खामानि मावनांगौ आरोखि बेफोरबायदिमोन नांगौला आफादनि खामानि मावनानैनो मुंख्लं जायोबा थैथों आंनि बर' रायजो राजाफ्रा माबा मोनसेब्लाबो रेहाय जाहैथों बे साननानैसो दङमोन आरोखि ओमफ्राय बिदिनो थाहैबाय टेस्ट नायदों जायखौ जोङो अपियाम बेखौ म्यानमाराव आबाद हिसाबै मावो आरोखि बिसोरो अपियाम जायखौ बुङो बिनि फेग्रा मुवा बा बेखौ जाबाय थायोबा एसे ड्राग्स बानायोना माबायदि खालामोथाय आंबो मोनथि रोङा बेखौ अपियाम फिथाइनिफ्राय माने ड्राग्स बानायो मायो होननानै बुंदों खिन्थु आं बेसेबां मा आं बेखौ मोनथि रोङा खिन्थु फेयो दै बिनि फिथाइनि आथाखौ ब्लेडजोंसो बोरैबा हाज्रोदना होबाय ओमफ्राय बोरैबा हायखांनानै गिलासजों बोरैबा बोखाङो बिसोरो ओमफ्राय बे बुस्थुखौ आबाद मावो आरोखि फिथाइया बिराद बुरजा माइ खुबैनायफोरबायदि खुबैखायो आरोखि बिसोर ओरैबायदि बिबार बारफुनाय समाव बिराद मोजां नुयो खिन्थु ओमफ्राय फिथाइनि सिंनि बेगराखौ जाजायो जानायालाय आं टेस्ट खालामदों बेखौ माने सिबिं बेगरफोरबायदि ख्रेब जानो गोथाव नाङो ओंखाम उखैबा जोबगोन बेबो बेफोरबायदि चिन्दुइन रिभाराव थांबाय नायहैबाय सना सालिनाय मानाय बेफोरखौबो नायबाय जाय सालिग्रा रायलायनानै नायबायबो एक्सुवेलि बोरैबा अन्थाइ गोसोम फिसा बेफोरबायदिखौसो बोखाङो आरोखि सालियो सानैजों ओरै सान्देंगा लानानै नेटखौ सान्देंगा खालामनानै ओरै सासे हमनानै बालाखौ होबाय अन्थाइखौ होबाय सालिबाय आरोखि बिदि माखौ दोनो आंबो बुजिया रावबो रोङा माबो रोङा ओमफ्राय नायबाय फैबाय बेफोरबायदि आरोखि ओमफ्रायथ' बावहाय रायलायखांनायनि उनाव साहा कापसे लोंबाय आं 3,000 म्यानमार रुपिस ओमफ्राय जोंनि कारेन्सि आं बेसेबांबा 30 थाखा ना बेसेबांबा 3,000नि साहा लोंनानै फैदों आरोखि बावहाय टटेल आंहा बिला जाहैदों बे फान्थाव एसे फ्राय एवनाय ओमफ्राय साहा कापसे ओमफ्राय बायदिसिना माबा माबि फिसा जादों आरोखि 10,000 जादों आरोखि 10,000आवहाय आं मथा मथि आरामसे फैदों आरोखि जाहैदों केम्प खाथियावनो टाक्का बाजारा बे समाव फ्रि एकदम गामिबो केम्पखौनो होनजाया बावहाय
माने गामि बायदिसो आबाद मावनाय बा जिहेतु दा जोंनि एस ग्रुपनि सावरायग्रा बिथांमोनाबो बावहायनो हयथ'बा थाना फैदों आं जे जायगायाव थाना फैनाय बावहायनो बिसोर आबादबो मावदों गिदिंदोंबो जायगाखौ नायदोंबो केम्प बानायनो बबे खन्द'आव मोजां जागोन बबे खन्द'आव मोजां जाया आं सानदोंमोन बे केम्प बानायनायाव आंखौनो सार रन्जन दैमारि सारा बावहाय हरथारखासिगोनलै आं आयै आं थैखासिगोनलै बिदि साननाया बेमोन आरोखि खिन्थु म्यानमारनिख्रुइ बांलादेशआ साबसिन आरोखि फेसिलिटिया सुबिदाया मोजांसिन फन कानेक्सन बा हस्पिटाल कानेक्सन बेफोरबायदिया मोजांसिन खिन्थु माबायाव म्यानमारावहाय बारा मोजां नङा थ' भिडिअआ आं बारा गोलाव नङा बेखिनिखौनो लाबोदोंमोन अनलि म्यानमाराव थांनायनि बारैसो माखासे खोथाखौ बुंदोंमोन खिन्थु नेक्स्ट टाइम साननैसोनि उनाव गावलायनानै माबायदि टेस्ट मोनो बेखौ खोन्थागोन थ' लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नो सानबाय जय बर' हारिनि